खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आङो आंनि बे बड' मटिभेशनल स्टोरी चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव जोंनि दायो सोलिबाय थानाय बिटिआरनि जिबायदि जों बर'फोरनि गेजेराव बुल बुजाबुजि जाबाय थादों बिनि गेजेराव आङो दिनै फंनैसो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। मानोना दिनै गोबांनि गोसोआव गोबां साननाय फैदों दिनै प्रमद सारा मानो आबसुनिफ्राय ओंखारनांगौ आरो मानि थाखाय बिटिआरखौ सुक्ति खालामनांगौ आरो बिथाङा मानो इउपिपिएलआव जयेन जाखो बेफोरबायदि गोबांनि गोसोआव दिनै साननाय जानानै फैदों। बिनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव आंनि अपिनियन आंनि गोसोआ मा बुङो आंनि गोसोआ मा सानो बिनि बागै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानबाय। थारैनो आंनि साननाया बेनो जि हारिया पलिटिकेलाव आगान होआ एबा जाय हारिया पलिटिकेलाव मोजां सासे लिडार गैया बे हारिया मालाबाबो जौगालांनाय नङा। बिनिखायनो आङो दिनै सानो दिनै जोंनि हारिया जौगानोब्ला जोंनि हारिया दिनै देरहासार जानोब्ला दिनै बुहुमाव थांनानै थानोब्ला जोंनो बेबायदि सासे दैदेनगिरि नांगोन जाय दैदेनगिरिया जोंनि हारिनि थाखाय गांनाय उखैनाय गासैखौबो बिथाङा गावनि होननानै गावनि मोदोम बायदि अनग्रा जोङो बेबायदि मानसि दिनै जोंनो नांगोन। आङो दिनै सानो दिनै जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव दिनै जोंनि सोरबा सासे लिडार मोजां लिडार दङब्ला आं सानो बे प्रमद सारल' आरो बिथांखौ दिनै जों बर'नि ब्रादार होननानै जों बुंनो हायो। रायजोफोर दिनै आंनि बुंनाया बेनो दिनै आं गिबिसिनथारावनो नोंथांमोनाव निमाहा बिग्रोखागोन मानोथो आङो आंनि गोसोनि साननायखौसो आं दिनै नोंथांमोननो फोरमायगोन। दिनै आंनि साननाया आंनि बुंनाया नोंथांमोननि थाखाय सोरनिबा थाखाय रंबो जानो हागौ। बिनिखायनो आंनि साननाया रावखौबो गोसो गाज्रि मोननाय बा रावनिबो गोसोखौ आङो दिनै दुखु फोनांनो थाखाय आङो दिनै बुंनो थाङाखै। नाथाय आंनि अपिनियन आंनि गोसोआ मा सानो दिनै आं बेखौसो नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामनो थांगासिनो दङ। मानोथो दिनै नोंथांमोना नुगासिनो दङ जि जोंनि जिबायदि जोंहा बिटिआर एकर्ड जालांबाय बिटिसिनिफ्राय दायो जोंहा जिबायदि बिटिआर एकर्ड जालांबाय आरो बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै जोंहा बर'फोरनि गेजेराव जिबायदि दायो गावजों गाव बुल बुजाबुजि एना एनि जालाबाय थादों बेफोरखौ जों खालामालासिनो जोङो सासे बेबायदि लिडारखौ जोंनो दिनै नांगौ जानानै फैदों जाय लिडारा जोंनि बर' हारिनि थाखाय गांनाय उखैनायखौ बिथाङा नांथाबग्रा जोंनो बेबायदि दिनै जोंनो लिडार नांगौ। बिनिखायनो रायजोफोर आं दिनै सानो नङाब्ला दिनै आङो हाग्रामा सारखौबो भुल बुंनो थाङा। दिनै हाग्रामा साराबो जोंनि बर' हारिनि लागै बिथाङाबो गोबाव सम दिनै 2003निफ्राय दिनै 2020 सिम 17 इयार्स बिथाङाबो जोंनि बर' दिनै बिटिआरआव बा एबा सिगांनि बिटिसिआव बिथाङा रायजो खुंबोबाय थादों। नाथाय बिथांनि मावनाय दांनायाव दिनै जोंनि गामिनि एबा जोंनि रायजो राजाफ्रा बिथांनि मावनायाव दिनै जों गोजोननाय मोनाखै आरो बिथांनियाव दिनै गोबांथार भ्रष्टाचारफोरखौ जों नुनो मोनदों। दिनै बेखौ आं बुंनो थाङाखै दिनै बिथांनि मावनायानो देखायदों। नाथाय आं बेखौ बुङा हाग्रामा सार नोंथाङा गाज्रि आं दिनै बेखौ बुङा आरो नोंथाङा आंनि सायावबो मालाबाफोर जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ खोनायोब्ला नोंथाङा आंखौबो जेबो भुल दासान। मानोना आं आंनि अपिनियनखौसो दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामनो थांगासिनो दं। बिनिखायनो आङो दिनै सानो दिनै जाय हारिया दिनै जोंनि बर' हारिया दिनैनिल' नङा दिनै जोङो बे आसामा सोरजिजेननायनिफ्राय लानानै बे आसाम हादोराव जेब्लासिम रावबो मानसियानो बेयाव गैयामोन बै समाव जों मंगलीय हारिया जेराव जोंनि बर' मिसिं देउरि राभा सनवाल दिनै जों बेयाव दंखायोमोन। बिनि सिगां दिनै जोङो बर'फ्रा बेयाव जों रायजो खुंबोखादोंमोन जेराव प्रागज्यतिसपुर कामरुप माइबं डिमापुर जेराव जों रायजो खुंबोदोंमोन। नाथाय जोंनि बर'फोरनि माखासे भुलनि थाखायनो जोंनि बर'फोरनि एना एनि थाखायनो दिनै जोङो गावनि रायजोखौ खोमाना लानो गोनां जादों। बिनिखायनो जोंनि बर'फोर खौसे जा नङाब्ला जोङो आरो गोदान फिरिद जोंनि जि मोननो गोनां जोंनि राइट बिटिआरनि जुगिदि जों बर'खौ जिबायदि डेभेलप खालामनांगौ जों बेखौ जुदि मोननो थाङाब्ला आं सानो जोङो गोबांथार गावनि हारिनि लागै जोंनि मोननांगौ मोन्थायखौ जों खोमाना लागोन। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौनो बुंनो सानो दिनै जोङो आसामनिफ्राय जिबायदि मोननांगौमोन दिनै जों बेखौ मोननो हायाखै। जोङो गिबि बिसारला जानानै हमनानै ला दिनै मोनसे न'खराव सानै बिसारला दं सासेया गिदिर सासेया उन्दै आरो दिनै बे बिमा बिफाया बिसारला गेदेरखौ नागारनानै गावनि गासैबो धन सम्पतिखौ फिसाला उन्दैनो होजोब्बाय। आं बेखौनो बुंनो सानदों बै फिसाला गिदिरा जों बर' हारिया आरो बै फिसाला उन्दैया जायफ्रा दिनै जोङो जायफोरखौ जों आहम एबा जों गुबुन होननानै जोङो मिथियो दिनै बिथांमोना बारा गोबाव जायाखै जोंनि आसामाव फैनाया बिथांमोना 1200 ख्रीष्टाब्दआव जोंनि आसामाव फैदों। मिथिगौना रायजोफोर दिनै जोङो बिथांमोनखौ डेभेलप हारि होननानै जों बिथांमोनखौ मिथिदों। आं दिनै नोंथांमोनखौ बेखौ बुंनो सानो दिनै जोङो गुबुन हारिनि नोजोराव दिनै जों गोबां फिसा जाथि गुबुन हारिया जोंखौ गोबां गाज्रि नोजोरजों नायो दिनै जोंनि बर' हारिखौ नेग्लेक्ट खालामो जोंनि बर' हारिखौ बिथांमोना उग्रपन्थी होननानै सानना लायो। लोगोफोर बिनिखायनो जों बर'फ्रा खौसे जा
दिनैनि समाव जोङो हाग्रा बुंग्रा थांनानै आन्दलन खालामनायनि सोमावसार खालामनायनि जोंहा टाइम गैलिया जों जुदि हाग्रा बुंग्रायाव थांनायब्लाबो दिनैनि समा जोंखौ बेखौ थोना बेनिखायनो जों खौसे जानांगोन जोङो नांनांगोन लोगोफोर दिनै जिबायदि बिटिसिनि जिबायदि 2003 आव बिटिसि सुक्ति जालांबाय हाग्रामा सारा जिबायदि रायजो खुंलांबाय दिनै बिथाङा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसेबो बिथाङा खोथा बुङासै आंखि बिटिआरनि बाहेरायाव थानाय सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजिनि जिबायदि हानि मोनथाय बिथाङा बिनि बागैबो फंसेबो बाथ्रा बुङाखै हारिनि जानानै बिथाङा फंसेबो बाथ्रा बुङाखै बे जोंनि गोबां दुखुनि बाथ्रा आरो बिनिखायनो दिनै नोंथांमोना नुदोंब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसेल' संगठना नांथाबबाय थादों बेनो जाबाय अल बड' स्टुडेन्ट इउनियन दिनै नोंथांमोना मिथिदों बिनिखायनो आं सानो दिनै जों जुदि इउपिपिएलखौ जों दिनै देरहाहोनो हायाब्ला बे जोंनि थाखाय बहुत दुखुनि बाथ्रा जानानै फैगोन आरो जोंहा दिनै लखिमपुर धेमाजि सनितपुर बिश्वनाथ गहपुरखौ जोंहा दाजाबनायनि खोथा दं जेराव नोंथांमोना मिथियो गहपुराव दिनै खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रै खनबा बिथांमोना दागाबाजि जानो गोनां जाबाय 1983 आव बिथांमोना हारसाजों बर'जों जुद्ध जानो गोनां जाबाय 1989 मायथाइयाव बिथांमोना हारसाजों जुद्ध गोनां जाबाय आरो बिनि अनगायैबो खैबार बिथांमोना पुलिस मिलिटारिफोरजों एभेक्सन खालामजानो गोनां जाबाय मिथिगौ रायजोफोर बेसेबां बर' हारिनि बिमा बिफाया गावनि बिसालाखौ खोमानो गोनां जादों गोबां बर' हिन्जावफ्रा गाव जिनाहारि खालामजानो गोनां जादों गोबां फिसाजोफ्रा गोबां बिनानावफ्रा गावनि बिदाखौ खोमानो गोनां जादों जुदिहे जों बेफोर एरियाफोरखौ जुदि जों दिनै बर'नि डेभलप एरियायाव बिटिआरआव जों जुदि दाजाबनो हायाब्ला जोङो गोबांथार बै बर' बिसाफोरनि जोङो सावनांगोन बै मुंख्लंफोरनि सावनांगोन जाय बिथांमोना हाग्रा बुंग्रा थांनानै गावनि जिउखौ बिथांमोना सानालासिनो बर' हारिनि थाखाय सानदोंमोन बिथांमोननि जोङो सावनांगोन बर' हारि खौसे जा जोङो डेभलप जोंनो नांगौ आं आरो बारा गोबाव बुंनो सानाखै बेखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय